खुलुमबाय लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअ'आव कबिथा बसुमतारिनियाव लोगोफोर दिनै आङो मोनसे भिडिअ' लानानै फैदों माने जोंनाव आलासिफोर फैदों आरो बाजैमोन ओमफ्राय दिनै मा ओंख्रि संनाय जागोन आं लोगोफोरनो खिथालांबाय थागोन लोगोफोर नायलांदों ओमफ्राय लोगोफोर आंनि चेनेलखौ आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आंनि भिडिअ'आ बांद्राय गोलाव जाखाया दा आं भिडिअ'खौ जोबजासिम नायलांदों आरो लोगोफोर ओमफ्राय थाब 1K खालामनानै होदो लोगोफोर जोंना मल जानोसैलाय दिनै अमा मेजेम मबाइलाव एसेल' नुदों साराया ओरैबायदि गिदिरखा ओमफ्राय नै बेदरा बुरजा आरो सेरथाम दंबा बेदरा एसेल' नुदों ओमफ्राय नै सबायजों दाउजों नै लोगोफोर देरलाय नंखाय नंगोन ना नायग्राफ्रा नोगोर गोथाव नै जानोबा फैदो सोर जानो आलासि जाबा मोनजागोन जोंना दाउजों सबाय माथो खमखौजोंनो बारा नङासै नामा नुदों नै रद' खालाय बेदरालाय गैलाबो ने बबे फ्लेगालाय फ्लेगफ्रानो सुनांगौ आं दै साजावदोंमोन नै मैलाथार ओइलाय मोजाङै नै ओमफ्राय बानलु फिसा नोगोद गोथाव जानोसै आरो दा नै जा साइस नुदों नोंखौ नुगोन गावखौसो नुजानो गिबावो ना फाग्लि आलासिफोर फैदों जोंनाव आदा बाजै दावबायसा बिफानि बिब' माखौ खिथानाङाहाय रायहरदों आं नुवाखैबो नों जाम्बाया मालायफोरालाय 1K बासो खिथाहरगोन ने केक हादों होनबासो जोंना थाब 1K बानायना होदो लोगोसे नों खालामनानै होदो गोथाव नै दरथामल' होजाबाय जाम्बिया जोंबो सोलोङाबा सोरबायदिया सोलोंबावनांगौ जाखो माथो मानसिफ्रा जानला मानलाखौनो हगारलाबायथारो आंबो संनाय खावनायखौनो हगारथारनोसै बे लोगोफोर गाज्रि जाबाय मिलायनांगौबा रोङाबावसा देलाय नों होननानै हरलाय बाजैया दे मा होनना हरनांगौ बिबोनांनिखौ होनलायदो मा नै बेदर एरदों जोंना मोनबायलाय आइयै जागौल' सारबायलां मेजेमानो माबाजोब्बाय आवलिजोब्बाय नै ससेल' नायनानै दानो नाङा भिडिअ'आबा गोलाव जाखाया आंना आं गुसुंसो बानायखायो नायजोबदे होनहरलायनांगौब्रा रोङाबावसा बेखौनो खेबबाय थाबाय जाम्बिना ओमफ्राय नांबाय हांसो आंबा दे थोरसियाबो नै खिथालाय थोरसिखौ ओरैबायदि गुवारखा मोनबाय जानांसिगौल' दा नै लोगोफोर बनाबो जोंना गिसि नालाय ओमफ्राय दा फोरानबावनांगौसो आरो नै इदि फोराननांगौ जाय रोङा नै जाय हाबा हुखा रोङा नै नायनानै ला आंनि भिडिअ'आव नै इदि बन गिसिबा बिदि लामनांगौ बनखौ लोगोफोर नै नङाबा ओंखाम गोथां जाबा बिहाव बिखुनजोजों रायजागोनबो आइदै नै आइयै गोग्लैजोब्बायसो नै है जाला मालायखौ फोरोंहरनाय आंहानो रोङासै नै ओरैसो जाबोदा जाम्बि नै संसार जानो रोङाबा नै बिसोराव सोंनानै लानांगोन आरो नैहाय
ओरैसो होयो दा गैबावला दसेयाव हरबोयो दङ बाजाराव मेरला बन दं बाक्सिनाव माया इयो हरजोबदोब्रा ओरै मेरला दंबावना लाबो बाक्सिनाव आदै खिबु खालामसै ओरै हरलाय ना आलासि गथ'फ्रा ओंखाम जासिगोन नैबे दावबायसानि नै दावबायसाना थोरसिया अंगिनानि नै रुजुनि आयु नावलाय बैया नाब्लिया ओइ नों ओंखाम जाया ओंखाम जागोन ना जाया नों ओंखाम नायबाय थाबाव नायलाय बे मोसाग्रासो जाखागोन बेसे मोजां मोसायो दा दा बेदरा नै हैगासिनो गोथाव नंगौना नङा जालाय सिनजों मा खुवा नुखो ना आलासि गथ'फ्रा ओंखाम जासिगोन नैबे दावबायसानि नै दावबायसाना थोरसिया अंगिनानि नै रुजुनि आयु नावलाय बैया नाब्लिया ओइ नों ओंखाम जाया ओंखाम जागोन ना जाया नों ओंखाम नायबाय थाबाव नायलाय बे मोसाग्रासो जाखागोन बेसे मोजां मोसायो दा दा बेदरा नै हैगासिनो गोथाव नंगौना नङा जालाय सिनजों मा खुवा नुखो ओइ सिनजों माबायदि सिनजों गोथाव ओइ एसे ने गोथाव ओंख्रिया मा एला आनै लगायसिगोन होनबा